Hello guys, ang YouTube channel bयखौ बरायनाय थाबाय। दा आं दङ नै ट्रेनाव जोङो बड'लेण्डनिफ्राय दिल्लीसिम थांगासिनो नायलांबाय थादो। Hello guys, finally नै जों दिल्ली मोनफैनो हाबाय। दिल्ली स्टेशन। ओइ माना मोन स्टेशन नामा? मा स्टेशन बियो? हा? आनंद विहार स्टेशन। आनंद विहार स्टेशन। Guys, जों दा नै राजघाट नायनो थांगासिनो राजघाटआव। Ini naik senang mencuri stok kanci tangga sini nih ini dilihat mama stay naik ini kita tumpes cale film osno ini. Ini mas tera. Halo guys, nih ini Raskat. Sebenarnya Mahatma Gandhi kau naik jaga ya?